हामबाय होदों इसोरखौ गिदिरथारै धन्यबाद होदों बे गासै मोजां समनि थाखाय जों नुबाय जों मिथिबाय दिनै सानै व्यक्तिफ्रा प्रभु जिशु ख्रिस्ट'खौहाय मिथिनानै फोथायनानै जिबनाव आजावनानै लाबाय आरो बिनि गेजेरजों दिनै जिउनि बासायजानायखौ मोननो हाबाय आरो बेखौनो दिनैहाय मण्डलिनि साफ्रोमनोबो मिथिहोनो थाखाय बिफा बिसा गोथार जिउनि मुङै दैनि बाप्तिस्मा लानो थामथिम जाबाय आरो जों बे समायाव प्रार्थना खालामनि जों आर'ज खालामनि बे प्रग्रामा जेन गाहामै मोजाङै जानानै थाङो आशीर्बाद जुक्त जायो बेनि थाखाय जों गिबियाव लोगोसे इसोरनियाव जों प्रार्थना खालामनि आर'ज खालामो दे जों प्रार्थना खालामो सोरगोआव थानाय अनसुला बोलोगोरा गोथार आरो गोथां आफा इसोर जोङो बयनिख्रुइबो गिबिसिनथारावनो नोंखौनो जों हामबाय होदों धन्यबाद होदों नोंनि गेदेर अननाय नोंनि आशीर्बाद आरो नोंनि गेदेर दयानि थाखाय प्रभु नाय आफा दिनै नोंनि सानै फिसाजो बिसोरो नोंखौ मिथिनानै नोंखौ फोथायनानै जिबनावहाय प्रभु आफा नाजावनानै लाबाय जे नोङो जोंनि जिउनि बासायगिरि होननानै प्रभु आफा बेजों दिनै गेदेरथार जिउनि बासायजानायखौ दिनै मोननो हाबाय आरो बेखौनो दिनैहाय मण्डलिनि मानसिफोरनि सिगाङावहाय सिखार खालामनो थाखाय दैनि बाप्तिस्मा लानो थाखाय थामथिम जाबाय आफा नों बे फारिलाइखौ प्रथमनिफ्राय जोबनायसिम नों दैदेनदो आरो नोङो बे प्रग्रामनि गेजेरजों गेदेरथार बोर आरो आशीर्बाद नोङो लाबोदो जोंनि गोसो जोंनि मोदोम जोंनि जिबन सिगाङाव थानाय सानै नोंनि फिसाजो आरो बे दै बे गासै सम नोंनि बोलोगोरा आखायाव गथायनानै नोङो जोंनि सासेल' बासायगिरि बिफा बिसा गोथार जिउ प्रभु जिशु ख्रिस्ट'नि नामाव बिबाय आमेन बे समायावहाय आङो बाइबेल सिरि फरायनि दोनहरजानायनि 8 बालाब 35निफ्राय 38 सिरिसिम फरायनि प्रभु जिशु ख्रिस्ट'नि मुं अब्ला फिलिपआ शास्त्रनि बे बाथ्रानिफ्राय बुंनो हमजेननानै बिनो जिशुनि रादाबखौ खोन्थादों बिसोरो थाङै थाङै मोनसे जायगायाव सौहैदों बेयाव दै दंमोन हादांगोराया होनबाय नै बेयाव दै दं आंनि लागै बाप्तिस्मा लानायाव माबा रायथानाय दंना फिलिपआ होनबाय नोङो नोंनि गोसो मानिजों फोथायोब्ला बाप्तिस्मा लानो हागौ बियो बुंफिनबाय आं फोथायो जिशु ख्रिस्ट'आनो इसोरनि फिसाज्ला हादांगोराया गावनि रथखौ लाखिहोबाय आरो बिसोर सानैबो दैयाव ओंखारलांबाय आरो फिलिपआ बिखौ बाप्तिस्मा होबाय इसोरा बे गोथार आरो गोथां बाथ्रा फरायनायनि गेजेरजों गेदेरथार बोर आरो आशीर्बाद खालामफैयो बै जोङो 226 नाम्बारखौ बे समाव रोजाबग्रोनि रोजाबखांनायनि उनावसो जोङो बाप्तिस्माखौहाय होनाय जागोन स्टेन्जा 1 खरास बेनिफ्राय 5 लास्टखौ जों रोजाबगोन गेजेराव 2 आरो 4खौ रोजाबनाय नंले गोलाव सम लागोन गाहाम सान दे गाहाम सान नोंखौनो आं सायख'बाय आंनि बोखांग्रा गेदेराव जों जेरावबो आं नोंनिनो मुंखौ खोन्थागोन मोजां सान जेराव
फैसालि आस्ते फैदो दे आस्ते फै आस्ते ओंखार बेयाव लिमिनि मोखां जादो दे हान्थु खरायदो आखाइ खबजब फैसालि आं नोंनियावहाय मोननैसो सोंलु सोंनो गोसो जादों आफा इसोरनि सिगाङाव आरो बेयावहाय ज' जानाय साफ्रोमबो बेक्तिफोरनि सिगाङाव मा नोङो जिसु ख्रिस्ट'खौ गावनि जिउनि बासायगिरि होननानै नाजावनानै लाबायना लाबाय जों बयबो खोनाबाय फैसालिया जिसु ख्रिस्ट'खौ गावनि जिउनि बासायगिरि होननानै बे नाजावनानै लाबाय गुबुन मोनसे सोंलु आरोबाव सोंनो गोसो जादों फैसालि इसोरनि सिगाङाव आरो ज' जानाय साफ्रोमबो फोथायारिफोरनि सिगाङाव नों जेसेबां दिन बे पृथिबियाव थांनानै थागोन मा जिसु ख्रिस्ट'नि थोननाय हामजानाय हास्थायनाय लुबैनाय बादि थांनानै थागोन जिउ खांगोन मानिगोन गिर्जा प्रार्थना लागारबो बाहागो लाबाय थागोन जों बयबो खोनाबाय जेसेबां दिन थांनानै थागोन फैसालिया गिर्जा प्रार्थनायाव बाहागो लागोन इसोरनि बोसोन बिनि राव बिनि हास्थायनाय बिनि लुबैनाय बादि थांनानै थागोन होननानै बेयो सिमान अब्ला आं दानो बे समाव नोंखौ बिफा बिसा गोथार जिउ प्रभु जिसु ख्रिस्ट'नि नामावहाय बाप्तिस्मा होनाय जासिगोन गन्थङा होथेदो दे गासिबो नाजावनो होथेदो सुजुथाय मोननैसो सोंलु सोंनो गोसो जादों आफा इसोरनि सिगाङाव बेयाव ज' जानाय साफ्रोमबो बेक्तिफोरनि सिगाङाव मा नोङो प्रभु जिसु ख्रिस्ट'खौ गावनि जिउनि बासायगिरि होननानै नों नाजावना लाबायना लाबाय जों बयबो खोनाबाय सुजुथाया सिमान जाबाय सिखार खालामबाय जिसु ख्रिस्ट'आनो आंनि जिउनि बासायगिरि होननानै बियो नाजावना लाबाय गुबुन मोनसे सोंलु आरोबाव सोंनो गोसो जादों सुजुथाय आफा इसोरनि सिगाङाव ज' जानाय साफ्रोमबो बेक्तिफोरनि सिगाङावहाय बे पृथिबियाव बे बुहुमाव नों जेसेबां दिन थांनानै थागोन मा नोङो बे समसिम प्रभु जिसु ख्रिस्ट'नि हामजानाय हास्थायनाय लुबैनाय बिनि बोसोन बादि थांनानै थागोन जिउ खांगोन गिर्जा प्रार्थना लागारबो बाहागो लाबाय थागोन ना जों बयबो मिथिबाय खोनाबाय सुजुथाया जेसेबां दिन पृथिबियाव थांनानै थागोन बे समसिम फोरबोनि हामलायनाय हास्थायनाय लुबैनाय बायदि थांनानै थागोन अब्ला नोंखौ बे समावहाय बिफा बिसा गोथार जिउ प्रभु जिसु ख्रिस्ट'नि नामावहाय बाप्तिस्मा होनाय जासिगोन बे समावहाय आङो बाइबेल सिरि मोनसे आरोबाव फरायगोन माथाइनि 3 अध्याय 16 आरो 17 पदखौ आं फरायनो जिसुआ बाप्तिस्मा होजानानै हागुङाव गाखांनाय लोगो लोगो नख्रांखौ गेवनाय आरो इसोरनि जिउखौ फारौ बादि ओंखारबोनानै गावनि सायाव थाफैनाय नुबाय आरो सोरगोनिफ्राय बेबादि राव खोनाबाय बेनो आंनि अनजाग्रा फिसा हौवा बेनियावनो आङो खुसि आफा इसोरा बे गोथार बाथ्रा फरायनायनि गेजेरजों फैसालि आरो सुजुथायमोननि जिबनावहाय गेदेरबो गेदेर आशीर्बाद दान खालामदों हामबाय होदों आफा इसोरखौ बे समखौहाय गावनि गौरबनि थाखाय बाहायनो थाखाय जोंनो होबाय आरो जोंनि जे बाप्तिस्मानि प्रग्राम दङमोन
बेयावबो इसोरा जोंखौ सहाय खालामबाय जों प्रार्थना खालामनि जों प्रार्थनाजों इसोरखौ धन्यबाद होनि बे गासै प्रग्रामफोरखौ गाहामै जाफुंहोनायनि थाखाय आरो जाय सानै व्यक्तिफ्रा दिनै बाप्तिस्मा लाबाय जेरैबायदि सिमान जाबाय सिखार खालामबाय बेबायदि लागारबो थांनानै थानो जिउ खांनो थाखाय इसोरा बिसोरखौ हेफाजाब सहाय खालामथोंसै जों बेबायदि प्रार्थना खालामनायजों जोंनि बाप्तिस्मानि फारिलाइखौ बेयावनो जोङो दोनथ'दों जों प्रार्थना खालामनि लोगोसेहाय सोरगोनि धन्यबाद होदों नोंनि गेजेराव नोंनि आशीर्वाद आरो नोंनि नोंखौ नाजावनायनि उनाव मोनसे सान महरै बे बाप्तिस्मखौ बिथांमोना लानाय जाबाय बेनिखायनो जों आर'ज खालामदों बिथांमोना नोंखौ नाजावनायनि सिनस्रिखौनि दिनै बे मावनायखौ लाबाय बाप्तिस्मखौ लाबाय बेबायदिनो मण्डलियाव भक्त जानानै सासे मेम्बार जानानै गिर्जा प्रार्थनायाव बाहागो लानाय गिनाय मानिनाय मावनायनि खामानि गासैयावबो जाथोंसै धन्यबाद होबाय जोंनि रावनि गेजेरजों खामानिखौ मावफुंबाय जोङो बेनिफ्राय आरोबाव थांफिनसिगोन नोंनि जिउजों दैदेनलांदों जोङो धन्यबाद होबाय आफा बे गासैबो मोजां दैदेननाय नागारबो आफा बिसोरनि जिबनावहाय नोङो दोनफ्लायबाय थादों बिसोरनि गुथै थांनानै थानाय जिबना नोंनि मान नोंनि महिमा आरो नोंनि गौरबनि थाखायहाय जाथोंसै बे फारिलाइखौ प्रथमनिफ्राय जोबनायसिम दैदेननायनि थाखायबो नोंखौ हामबाय होनायजों नोङो जोंनि सासेल' बासायगिरि प्रभु जिसु ख्रिस्ट'नि नामाव बिबाय हामबायसै गोजोननाय थाबाय बयनिसिमबो